हेलो लोगोफोर बयनिसिमबो दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायलायबाय दायो जोङो नै दतमायावहाय थांनायदों बिमायमोननावहाय माने न' रुम गोदान बानायदों नालाय बेखौनो दा जोङो नायनो नागिरदों आरोना माबायदि बानायदों बेसेबा गोबाव जाबायमोन नालाय दिनैसो थांसैलाय आरोना मा जाहोयो बिबैया दा देखायनोसै दसे उनावहाय होमबा नायलांबाय थादो लोगोफोर ना माबा गराय बायदिनो जोंना गराय गाखोबाय थागोन नांगौ माबायनो थावबो नांला जेबो नांला गराय मासे बायथानसै आं गुफुरखौसो बायगोन गराया माबायाव थांबाय थादों ओमफ्राय आमेरिकायाव फरेनाव थांबाय थागोन मा आलासि जाग्राफ्रा नै दाउ बेदर जाखावहैग्राफ्रा नै ओरैबो दं अबे थांनो आबैनाव अबहाय थांनो आबैनाव होनदो अबहाय थांनो आबैनाव होनदोब्रा आबै केरेपसि दायो जोङो नै थाव सोनानै लाग्रोखानोसै आरोना दायो नै बिबैमोननि न'खौ मोनथारसै आरोना गामि हाबबाय औवा सुं सुंसो हाबनांगौ नै बिसिना लामायानो नुथारसै ना आबैमोननि न'खौ आबै बेखौ आबै होनदों नङा आबैया दङ बे नङा आबै हनै आबैया दङ औ नोंखौ आन्दाज सिदाराय उन्दैया आयु नालाय न'खौ मिथिबावगौ बियो आबैया बेयाव मोनबाय आबैमोननिखौ नों मिथिगौ आयु गाव मोनथिथारखौनो बेलाय आयु आसिथाराय बेलाय गोसोआव थाथाराय नालाय न'खौ आबैनि न' होनदो नांगौब्ला दरा खुलिहैदो दरानो खुलिदो आबैमोननि मोनबाय दे ओंखारदो नाबो नायदो मोनबाय आबैमोननि न'खौ ना र' दायो मोनबाय आरोना र' आबैयानो गैयादां ओइलाय आबैमोननि न'आ थेफाफा नायदो आगौब्ला दर खुलिनो नैलाय न'आ बिबैमोननि न'आ माबो गैयादां एलाय आबैमोननि न' गोदान आबैमोननि न' गोदान न' सिङाव फैलाय नायथारसैनो न' सिङावहाय एलाय न'आ नायदो थेफाफायैनो मोजांबावसो टाइल्स होलायलायनाय न' फिसाखौनो मोजांथार मोजां नुदोंना दरा जों एखेबाव नैबे बिउटिनि रुमनिजों एखे दरा गावनि दरखौ खावफैनायनि नै दायगाव बाथौआ फुराना जाबाय नै बाथौआबो बिसिना टाइल्स होलायनाय आरो नै मिथु दंबावसो नैबेहाय मिथु नै खेबहरगोनसो नामाथाय दा बाथ' फिसिनो रायलायो जिनो थेवथार मिथुआबा मा खालामदों दिनैसो फैनो मोनदोंना गोबाव जाबायमोन मिथुखौ नुवाखै दायो मोनफैबाय नै दसे जिरायथ'बाय बिबैमोना बाजारावसो थांदों नालाय दसे जिरायनानै थानोसै आरोना बिबैखौनो लोगो मोनफैयासै आजाया बाजारावसो थांदों बिबैया बोरै आबैया नागिरदों आबैखौ नागिरगासिनो बोरै आबैया नों आबै दं होननाया बोरै आबैया बोरै नों दं होननाया बहा फैगौन बाजाराव थांदों मेथाइ लायदों नै दसेनो मोफौ फिसा मोनलाबायबाय नङा नङाथाय नायनो नायनो होनलानो गाबलाबायबाय नैबे दोन ओरै नैबे दोनथ' नैबे दोनदो हा थिथिखा दंलै बिहा खुमब्राजों दाउजों जागोन नालाय नै दायो खुमब्राखौ हानानै दोनखानोसै एसे मोजां नङा नामा खुमब्रा दाउ मोनजासिगोन आरोना नै फैबाय दासो बिबैमोनहा
दाउ लाबोबाय बिबैमोनहा दतमानिफ्राय दा सफैदों बाजाराव थांना फैनानै नै दहायनिफ्राय नारगासिनो बिबैखौ दासो नुबाय ओमफ्राय न'खौबो मोनथिबावो ह आबैया दं आबैया ओरै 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 होनबावो न'खौबो लामाखौबो नै मा लाबोदों नै आबैया नै लादों दानो होआ नै बेलाय नै आबैया नै मा लाबोखो नै मा बानायनो रों बियो ट्रेनखौ लायथारबाय बिमायखौ गाव बानायथारदो दे नङानो नङा बिदि नङा दा गगोनसो बै बानायफैदो ना बाव गरमाव मानो बानायनांगौ फै न' सिङाव न' गोदानाव फै फांखायाव फै फांखायाव नांगोन खर'आव ओरै फै नैबे न'आव बानाय फांखा हो औ दे गेलेदोलै बिलाइ गरमलाय फांखा होबाय मामाया फांखा होबाय माबा अबहाय बिलाइ लाबो बिसिनायावनो मा थिनो बियो गरमाव ओमफ्राय थाङा नोंसोरो थांनानै फैलायबाय आरो बिसोरो नै दायो अमा खोमाया मोनबाय आरो ना अमा खोमाखौ जाग्रोसै ओमफ्राय माखासे ओंख्रिया मोनथ'वाखै दा मोनबा देखायनोसै आं अमा खोमा आं एवनाय नै मोनखांबाय आरो ना थाइगिर नाया ओमफ्राय नै मैथा बांगालजों खांख्रायजों एवगासिनो दं नै खुमब्रा दाउआ नांला ओंखामा मानो खाफालाव हमथालायखै गावनि मोखांखौ सुन्दरि नङो ओंखायनो नुजायानो दायो आंनो ओंखाम जाना लाबाय आरो ना गोलोमजोब्बाय ओंखामखौ संबायना होनबा लोगोफोर दायो जाखांनानै देखायफिनसै आङो आं जाखांना लाग्रोसै दे बावनो थाजोब गासिबो खयजनसो दंथाय उन्दैफ्रानो 12 जनसो दंदां गोलोमदैजों जाबजों मेगनानो आयो सुखुला दांनो र' सना थोला बामनोनो थोला रावबो Cuma lete cuma leto cuma leto. Deh. Tutup aja aja. Dek fudun. Gulu-mulua mojan kan. Bilang, जों नायखौ नुदों ना? नै माबा अजन सुलागासिनो दङ नै बिजामादै सानैजों नायदो माबायदि मोसानो नागिरदों नै गानालाय दायो नै लोगोफोर न'आव थांनो ओंखारबाय जोङो मोनाबायमोन ना दे होमबा लोगो दिनै भिडिअखौ बेयावनो दोननोसै आङो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आरो ना नै दाबो ओंखारा माबाथौ र' थांसै ओंखारला फैदा थांसै गालांसै बाय सेन्देला बोरो आंना सेन्देलखौनो मोनासै आं आंखौ